30 मार्चनि 1956 मायथाइयाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जोनोम मोनदोंमोन। बिथांनि जोनोम सानखौ गासै आसाम नाङै फरायसा सान महरै फालिनाय जायो। मिरु बनसुनि आफादगिरि बनजित मनजिल बसुमतारियाबो बड'फानि मुसुखायाव बिबार बावनायजों लोगोसे बड'फानि सानस्रि आरो बेनि मोगथां महरनि सायाव फंनैसो बिबुंथि लाखियो। बनसुनि नोजोरा बड'फानि थांखि आरो आदर्शखौ माबायदि मान होयो आरो माबोरै मावफुंनायाव बिहोमा होगोन बेनि बागै बुङो आरो इयुनाव बड'फानि सिमां बड'लेण्डनि मोनथायखौ मोनफुंनायाव जाथाव आरो गोदान लामाजों आगान सुरगोन होननानै बिबुंथि लाखियो आरो बुंबावोदि बड'फानि थांखि आरो सिमाङा अब्लासो जाफुंगोन जेब्ला बड'लेण्ड मोनगोन। नैबे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जिथु गोथार सान जोनोम सान बेवहाय बर' माहारिनि जिथु फरायसा दिन हिसाबै सरकारा फोसावबाय। नैबे गोथार जोनोम सानाव बर' माहारियारि फरायसा आफादा बे क'क्राझारनि बड'लेण्ड मार्टियार्स सेमेट्रियावहाय मानगोनां गेदेमा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखायाव दिनै बिबार आरो धुप धुनाजों बावफैदों। जा बिथांनि जे मोनसे बर' हारिनि थाखाय गिदिरथार मोनसे कन्ट्रिबिउसन बे बर' हारिखौ एबा फरायसाफोरखौ लानानै जिथु मोनसे जांख्रिखांनाय एबा फोजाखांनाय बेखौ दिनै जोंनि गेजेराव गायसननानै गालांदों। आरो थिग बिदिनो जोंनि बर' हारिनि साफ्रोमबो लाइमोनफ्रा फैबाय थानाय समाव जों एखे स्पिरिटखौ लानानैनो जों धोरोम बासियालाब्लानो जोङो दिनै बर' हिसाबैनो जोङो थांनानै थानायनि बर' हारिनि रैखाथि थामोन्थानि थाखाय आरो बर' हारिनि देरसिन सिमां आलादा रायजो सोरजिनायनि थाखाय जों आवगायलांगोन। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बर'फोरनि गेजेराव सासे बिउरोक्रेट सुबुंमोन। बिथाङा APSC आनजादखौ उथ्रिसारनानै बिथाङा आसामनि मोनसे सिभिल सार्भेन्ट बे खामानिखौ हाबा मावदोंमोन। दा बिथाङा गोबां आसामनि दाब दाब जायगायाव थांनानै बर' हारिनि अलखद एबा बर' हारिनि समयसा आरो एस ए स्टुडेन्ट हिसाबै बिथाङा गुवाहाटि इउनिभारसिटियाव गोबां असमियाफोरनि नासयनाय गादबनायखौ नुबोनानै बिथाङा मोनसे जांख्रिखांनाय स्पिरिट बे स्पिरिटखौ लाबोनानै बिथाङा आसाम एबा आसामिसफोरनि गादबनायनिफ्राय उदां जानो थाखाय बिथाङा आलादा रायजो सोरजिनाय एबा बर' हारिखौ उदां मोनसे आलादा रायजो सोरजिनानै बिखा फोदानानै थामोन्था एबा थांनानै थानायनि मोनसे सिमां सुजुदोंमोन। दा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि मोनसे गोथार मिजिं एबा थांखि बे थांखिया दिनै फिसा फिसा मोनसे काउन्सिल एग्रिमेन्ट्स नङा, बे जाहैबाय आलादा रायजो सोरजिनाय। बिथाङा मिन्थिगौ दि दिनै नङा गाबोन नङा सानसे जोंनि बर' हारिनि इयुन बिथांमोना सानसे बै थांखिखौ जाफुंसार होगोन। दा दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुंखौ लानानै जि आफादफ्रा दिनै एबा जि संगठनफ्रा दिनै बे मोनसे एग्रिमेन्ट खालायलांबाय, बे एग्रिमेन्टआ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सिमांखौ मालाबाबो मोगथां महर होनो हायाखै आरो बर' हारिनि देरसिन सिमां आलादा रायजो सोरजिनायखौबो दिनै मोगथां महर होनो हायाखै। बर' माहारियारि फरायसा आफादा दिनै गोदानै दानि 21st सेन्चुरियावहाय बे भारत सरकारजों जोङो नांनो थाखाय एबा बर'फोरनि जे आद्रा थानाय सिमां जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि आद्रा थानाय सिमां आलादा रायजो सोरजिनायखौ जाफुंसार होनो थाखाय जों गोबां सोलो आरो बोलोजों जों आवगायलांगोन। जितु थांनाय समफोरनि जि बड'लेण्ड जि मोनसे डिमान्ड जालांदों बियो मोनसे फिजिकेल डिमान्डजों थांदों बिथांमोना लामा होबथानाय, रेल होबथानाय एबा मास प्रटेस्ट। नाथाय दिनै बे भारत देशआबो उदांस्रिया 70 बोसोरनिबा बिथांमोन गोबां एक्सपिरियेन्स जाबाय आरो गोबां इननि जि अफिसार्सफोर एबा पलिटिशियान्सफ्राबो दिनै मेच्योर जाबाय, रोंसिनबाय, रासिनबाय, इन्टेलेक्सुवेलसिन जासिनबाय। गतिके बर'फोरनि आन्दलनाबो दिनै नैबे 21st सेन्चुरियावहाय दिनै गोबां सोलो आरो बोलो जितु भारतनि जारिमिन, भारतनि संबिधान, भारतनि आयेनखौ मिन्थिनानै जों बर' माहारियारि फरायसा आफाद एबा दानि निउ जेनेरेशन्स जोंनि बर' लाइमोनफ्रा दिनै
दावहा नांनो थाखाय जों थागथियारि एबा जानजि खाफ्रानानै जों ओंखारबोदों। गिबियावनो नैबे डिजिटेल बड' निउसनि मिडियानि गेजेरजों आङो दिनैनि बे मोनसे ख्रिस्टियान धोरोमनि मोनसे गोथार सान गुड इस्टार, दा बे इस्टार बे हेपि इस्टारखौ आं बयबो साफ्रोमबो सुबुंनो आं दिनै बे मिडियानि गेजेरजों जासिहरबाय। जिहेतु दिनै ख्रिस्टियान धोरोमनि गेजेराव जिहेतु जिसु ख्रिस्ट'आ थैनायनिफ्राय दिनै बिथाङा थांखांफिनदों आरो जोंनि पाप मावनाय सुबुंफोरनि गासैबो पापनि बिबानखौ बिथाङा बाननानै दिनै सुबुं माहारिखौ खोमसि एबा गाज्रि आत्मानिफ्राय बिथाङा माने उदांस्रि खालामदों। जों आसा खालामदों जिहेतु इस्टारनि गेजेरजों जोंनि बर'फ्राबो दिनै खोमसिनिफ्राय जों सोराङाव फैयो आरो दिनै सोराङाव थानानै एबा सोराङाव फैनानै जोंबो दिनै जोंनि मोनथाय थामोनसा आरो बर'फोरनि देरसिन सिमां आलादा रायजो सोरजिनायखौ जों जाफुंसार होनो हायो आरो आफा इसोरनियाव आफा जिसु ख्रिस्ट'नियाव जों आर'ज खालामो दे बिथाङा जोंनि बर' हारिखौ जेब्लायबो नासयजानाय, गादब जानाय आरो नेवसि जानायनिफ्राय जेब्लायबो बोखांनानै जोंखौ जोंनि थांखिसिम लांनो थाखाय बिथाङा जोंखौ अनसायो। কি হে বকুল, মোক চোক গোফন্দা আহিছা যে, তোৰ কামটো মানে আজিও নহ'ল ন? নহ'ল আৰু নহ'ব যেন লাগিছে। দিছপুৰলৈ তাঁত বাতি কৰি আমনিয়ে লাগি গৈছে। কিয় যে অফিচবিলাক দিছপুৰলৈ লৈ গ'ল নহয়, তাতে গৈ একো আও ভাৱে নাপাওঁ। ঠিকেই কৈছ, এই অকৰ্মণ্য অধ্যক্ষ নেতাৰ হাতত শাসনভাৰ তুলি দিয়াৰ ফল এয়া। তই জাননে, এটাকৈ 14টা অফিচ এইখন চৰকাৰে দিছপুৰলৈ উভতাই পঠালে। ৰাইজে ভোট দিছিল নহয়, তাঁত বাতি কৰি থাকক এতিয়া। তাকেহে BTCয়ে এই বিভাগকেইটাৰ ওপৰত নিজৰ কৰ্তৃত্ব হেৰুৱালে। অকৰ্মণ্য নেতাক আঁতৰ কৰক, নাঙলৰ ছবিত ভোট দিয়ক। 14টা বিভাগ পুনৰ উভতাই অনা হাগ্ৰামাৰ প্ৰতিশ্ৰুতি। BPFৰ মূল মন্ত্ৰ সম উন্নয়ন, সম অধিকাৰ।